हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। आसामनि सोलोंथाइ बिथिङाव रायजो सरकारनि जोबोर मोजां आपडेट ओंखारनानै फैदों। बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैनायनि लोगो-लोगोनो रायजो सरकारनि बायदि आसनि बिफान साख्रिनि खौरांफोराव मोजांनिफ्राय मोजां रादाब ओंखारनानै फैदों। बिदिब्ला सोलोंथाइ मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनाय बायदियै फैगौ 5 फेब्रुवारि खालार खालि 29,700 सा फोरोंगिरि बिथांमोननो एपइन्टमेन्ट लेटार होनाय जागोन। गोबां स्कुल कलेजफोरखौबो सरकारि खालामनाय जागोन। बिदिब्ला मैयानि जि प्रेस मिट बे प्रेस मिटनि गेजेरजों आसामनि सोलोंथाइ बिथिंनि सोमोन्दै मा बुंखो, बेसेबां फोरोंगिरिफ्रा एपइन्टमेन्ट मोनगोन, बेसेबां स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जागोन, बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। गिबि नाम्बार पइन्टआव फोरमायनाय बायदिब्ला फैगौ 5 फेब्रुवारि खालार खालि फुंनि 10 रिंगायाव आसामनि रायजो सरकारा फ्राय 29,700 सा फोरोंगिरि बिथांमोननो एपइन्टमेन्ट लेटार होनाय जागोन। फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 2012 आरो 13 बोसोरनि गेजेराव गिबि खेबनि थाखाय 25,000 फोरोंगिरि बिथांमोननो एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादों। नाम्बार पइन्टआव फोरमायनाय बायदिब्ला आसामाव फ्राय गं 1,698 गुदि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन आरो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जागोन 1 जानुवारि 2022 निफ्राय। बेजों लोगोसे गं 1,698 गुदि फरायसालिनि थाखाय फोरोंगिरि थिसननाय जागोन 3,309 सा फोरोंगिरि। 3 नाम्बार पइन्टआव फोरमायनाय बायदिब्ला फ्राय 2,107 गं एमइ थामहिनबा गेजेर फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन। बेनिनो 2,107 गं गेजेर फरायसालिनि थाखाय फोरोंगिरि थिसननाय जागोन फ्राय 6,586 सा। बे एलपि आरो एमइ फरायसालि डाइरेक्टरेट अफ एलिमेन्टारि एडुकेसननि सिङाव गासै 9,895 सा फोरोंगिरि बिथांमोना साख्रि मोननो हागोन। फारसेथिंजाय जायफोर बिथांमोनानोखि प्रफेशनेल क्वालिफिकेशन थामहिनबा जायफोर बिथांमोनानोखि भारत सरकारा खानानै होखानाय रोखोमनि सोलोंथाइ गैया बिथांमोनखौ टिउटर महरै दोननाय जागोन। 3 नाम्बार पइन्टआव फोरमायनाय बायदिब्ला आसामाव गासै गं 266 ता हाई स्कुल थामहिनबा गोजौ फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन। बे गं 266 ता गोजौ फरायसालिनि थाखाय 2,269 सा टिचिं आरो नन टिचिं स्टाफनि थाखाय बिथांमोना साख्रि मोननो हागोन। 4 नाम्बार पइन्टआवनो दङ गासै गं 4 हायार सेकेन्डारि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन। बेनिनो 36 सा फोरोंगिरि बिथांमोना बेवहाय साख्रि मोननो हागोन। 3 नाम्बार पइन्टआव दङ सेनियर सेकेन्डारि जायखौ जुनियर कलेज होननानै बुंनाय जायो। गासै 152 गं जुनियर कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन। बेनिनो टिचिं आरो नन टिचिं स्टाफनि थाखाय 2,306 सा फोरोंगिरि बिथांमोना बेवहाय साख्रि मोननो हागोन। 7 नाम्बार पइन्टआव दङ सिगाङावनो प्रभिन्सियेलाइज जाखानाय एडिशनेल पस्ट जायखौ ड्रप पस्ट होननानै बुंनाय जायो। बेनिनो सेकेन्डारि लेभेलनि गासै 4,994 सा फोरोंगिरि बिथांमोनखौ थिसननाय जागोन। 8 नाम्बार पइन्टआव दङ गोजौ सोलोंथाइनि थाखाय गासै गं 33 ता गोदान कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन। बेनिनो टिचिं आरो नन टिचिं स्टाफ गासै 692 सा फोरोंगिरि बिथांमोनखौ साख्रि होनाय जागोन। सिगाङावनो प्रभिन्सियेलाइज जाखानाय जुनियर कलेज आरो कलेजफ्राव गासै 900 सा फोरोंगिरि बिथांमोनखौ साख्रि होनाय जागोन। गुदि फरायसालिनिफ्राय लानानै जौमा फरायसालिसिम गासै 16,484 सा टिचिं आरो नन टिचिं स्टाफ बिथांमोनखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन। दासिम प्रभिन्सियेलाइजनि खामानिया सोलिगासिनो दङ आरो जायफोर बिथांमोननि स्कुल कलेजफ्रा जुदि बे लिस्टनिफ्राय थालांदोंब्ला बेनि थाखाय नोंथांमोनहा जेबो जिंगा नांगौ गैया। मानो होननानै बुङोब्ला बे प्रभिन्सियेलाइजनि थालांनाय खामानिफ्रा सोलिगासिनो दङ आरो उननि समफ्राव नैथि लिस्टनि गेजेरजों बेफोरखौ लानानै फैनाय जागोन। दानिया फैदो गोदान साख्रिनि थिसननाय। गिबि नाम्बार पइन्टआव दङ लयार प्राइमारि स्ट्रिमनि थाखाय गासै 4,493 सा टेट फोरोंगिरि बिथांमोना फैगौ 5 फेब्रुवारि खालार खालि एपइन्टमेन्ट लेटार मोननो हागोन। बेनिफ्राय आपार प्राइमारि स्ट्रिमनि थाखाय गासै 2,139 सा टेट फोरोंगिरि। बेबादिनो गासै 6,632 सा टेट उथ्रिनाय फोरोंगिरि बिथांमोना फैगौ 5 फेब्रुवारि खालार खालि गोदानै थिसननाय। 2 नाम्बार पइन्टआव दङ 2,395 सा टेट फोरोंगिरि बिथांमोना सर्व शिक्षा अभियानाव फोरोंगिरि थिसनजागोन। सेकेन्डारि इडुकेसननि एसिस्टेन्ट टिचार साइन्स पस्टआव मोनगोन 1,327 सा फोरोंगिरि आरो एसिस्टेन्ट टिचार आर्ट्सआव मोनगोन 2,863 सा फोरोंगिरि बिथांमोना गोदानै थिसनजागोन। बेबादिनो गासै 13,217 सा गोदानै टेट उथ्रिसार बिथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ। प्रभिन्सियेलाइज्ड आरो गोदानै टेट उथ्रिसार फोरोंगिरि गासै 29,700 सा फोरोंगिरि बिथांमोननो फैगौ 5 फेब्रुवारि खालार खालि एपइन्टमेन्ट लेटार होनाय हाबाफारि। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो।
गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।